Yeah. Truk bel ada. YouTuber mana Mbak Misha? Hai. Fungdabung. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बाहरनाय थाबाय। ओमफ्राय देमान फुं रेडि जाबाय आरोना आंनि मेगनानो गेवाखै मोजाङै। एमान उथिनो बादोंमोन आङो। ओमफ्राय दिनै थांलायनोसै गुवाहाटीयाव। दायो नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन मानो थांगोन। नायलांबाय था नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ जोबजासिम। ये देखो मान फुं सानानो ओंखाराखै। नै साना गोज्जा ओंखारबाय। हारसिंसो नै नेबाय थादो इसोरखौ दाबो मोनफैयानोखा। जोङो गुवाहाटीयाव थांगोन आरोना मोसानो जोंनि माबानिफ्राय तामुलपुरनिफ्राय। स' आरामसे नोंथांमोना बरिया दंखादो सान्दुंबो। सफैबाय जोंहा नै हलाव ओमफ्राय रावबोआनो मोनफैथ'वाखै। ये देखो दासो सफैबाय। सानलायलायदोंमोन आरो न'आव थांना इसिबा जोंनो लेट जासिगोन। जाबाय जोंसो फार्स्ट। दासो देलायनो नै जोंना फैबाय। गालि आरो दहाय जोंनि मालाय सयनि गारियाव देलायसोदो। गुवाहाटी जाबाय। ट्राक बेल्ट ada. Ini turning mana belt ada lebih? सफैबाय दे जोंहा रखन नायनानै आलायलायबाय मालाय सिलेक्ट मानसिया दोगानि समाव जायो Emang galau? Ini kalau silayo. Nah, Malaysia. Oh, bingung langsung pada kemana dulu? Nah, mea deh, ini kadang ada. Bye. Nih, malay versi. Ini bejek nisan. Tamaman sih. Beda hari ini masih bisa di lawan angka. Bihu nilai naik nih lagi kak. Di sana ada na bus bayar sana. Kanggu sebang ji garam, tandung garam. Sebara garam nang hari sendiri.
दाखालिनियासो खाथ्राखामोन दे गैयालै इयाव हटेल ओंखाम उखैदोंमोन जानो फैदोंमोन गैयानो खालामनोसै ini poster ini udah nama रेस्टुरेंट बेसेबा गोबावनि उनावसो दासो हाबनो मोनबाय जोङो नि ओमफ्राय जोंहा लोगोफोरानो थांजोबलाय लांबाय जोंल'सै हे मानसिफोरा sudah जाबाय दे इमान गिदिर पार्सेल फैदो नो जोंनिया जानाय ये देखो क्या क्या है नानै मालायनिया गोथाव गोथाव जरायनो फुङाव जाना फैया माबाना बिहु गोजा बेथिं बिहुनि दल गोजा बिहु बेसेबां 12,000 नामा फैदो खोमा बिहुफोरा गासै मोसानो जाबाय जोंनिया wow gì man sẽ khả lên này sini lama masalahnya naik lagi ber entar kah tadi gak di sekarang sering ke manse kita apa deh YouTuber mana mbak Micia Rizal सान ke jibbaran khade ini Isram Nongai sekalanya Balik sana mama khabar Narendra Modi bihau sekeba Orang dari Tangsel So logoफोर दिनैनि भिडिअखौ नायना माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ